आरोबाव BPF दोलोनि गेदेर खहा मुसलपुर बियाबाव लांदां जासिगोन नामा BPF दोलोआ BPF दोलोनि बिबानगिरिफोरा BPF नागारनानै UPPL दोलोआव जगदान मुसलपुर ब्लक BPF नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सैथ फाटक आरो मेधाकार प्राइमारिनि लोगो नेहाथारि सन्जीब दास सैथ फाटक आरो सन्जीब दास बिथांमोना BPF नि सा 40 मददगिरि सोद्रोमाफोरखौ लानानै थांनाय मैया BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों UPPL राजखान्थि दोलोआव जयेन जाबाय मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगांसो मुसलपुर जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि बारग' EM हितेश बसुमतारिया BPF दोलो नागारना UPPL आव जयेन जादोंमोन फिन आरोबाव थांनाय मैयानि सानाव मुसलपुर ब्लक BPF नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सैथ फाटक आरो मेधाकार प्राइमारिनि लोगो नेहाथारि सन्जीब दास बिथांमोना गाव गावनि बिबानखौ नागारना एबा BPF दोलोखौ नागारना UPPL दोलोआव जगदान जाबाय मुसलपुर ब्लक BPF नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सैथ फाटक बिथाङा UPPL दोलोआव जगदान जाना खौरांगिरिनि गेजेरजों थांनाय गोलाव 17 बोसोर BPF नि जाना गोबां खामानि मावबाय नाथाय दा जाय दोलो आरो दैदेनगिरिया रायजोनि जाना खामानि मावगोन एबा मावगासिनो दं बे दोलोआव थानानैसो जौगानाया फैगोन होनना फोरमायदों बिनि अनगायैबो बिथां सैथ फाटकआ खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि मुसलपुर ब्लक कमिटी BPF दलत अर्गेनाइजिं सेक्रेटारि आছিলো আজি 17 বছৰে কাৰণ মই এটা সাৰো দক্ষতা কৰ্মত দক্ষতা দেখা পাই মই BPF দলৰ পৰা UPPL দলত জইন কৰিলো কাৰণ কিয় জইন কৰিলো উদ্দেশ্য লক্ষ্য হ'ল কি ৰাইজৰ প্ৰতিনিধি হৈ ৰাইজৰ কামৰ কাৰণে যি দলে আগুৱাই আহিছে মই সেই দলত যোগদান কৰিম কাৰণ আগন্তুক দিনকেইটা আমি সাৰৰ লগত লগ লাগি কেনেধৰণে ৰাইজৰ কাম কাজবিলাক আমি কৰিব পাৰিম সেই কাৰণে মই এই দলত যোগদান কৰিম মোৰ উদ্দেশ্য এখিনি मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारी C सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ ऑपरेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन